Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info official YouTube चेनेलाव दा बिग आपडेट गोदान official notice रिलिज खालामबाय बेनो जाबाय RPF GD Constable exam date नोंथांमोना मोनबाय आरो लोगोसे एडमिट डाउनलड माब्ला खालामनो हागोन गासिबो डेट ओंखारबाय दा बेखायनो जों नायगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि लेटेस्ट बर' रावजों आपडेट मोननो हागोन आरो लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा आसाम पुलिसनि गोबां एग्जाम नेगासिनो नोंथांमोना मार्चआव जासिगोन आरो लोगोसे RPF GD कनस्टेबलखौ आं बुंखादोंमोन जे नोंथांमोननि एग्जाम डेट फैथारसिगोन होननानै बेनो जाबाय मार्चआव दा फाइनाली जों अफिशियेल नटिसखौ नायनोसै जे माब्ला जामारगोन एन्ड बेनिफ्राय जों फैबाय अफिशियेल साइटआव दा बेनो जाबाय गुवाहाटी जनाव फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फार्स्टआवनो अपसन दङ 28 जानुवारिनि RPF कनस्टेबल अफिशियेल नटिसआव रिलिज खालामबाय जों बेखौ क्लिक खालामबाय देन खालामनाय लोगो लोगो दा फाइनाली एग्जाम डेट ओंखारबाय बेनो जाबाय CBT एग्जाम जागोन एबा कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेशन एबा अनलाइन एग्जाम जागोन ACC बायदि सेम प्रसेस दा जों मोनदों नै बेनो जाबाय CBT एग्जाम डेट टेन्टेटिभ ओंखारबाय फिक्स नङा बाट बेनो जागोन 2 मार्चनिफ्राय 20 मार्चनि गेजेराव नोंथांमोननो एग्जामखौ होसिगोन बेनो जाबाय GD कनस्टेबल RPF निफ्राय स' बेनिफ्राय गोदान डेट फैयोबा नोंथांमोना वेबसाइटआव मोनगोन बाट बेनो जे दायो ओंखारनाया 2 मार्चनिफ्राय 20 मार्चनि गेजेराव एग्जाम कन्डाक्ट खालामसिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सिटिखौ नायनो हानाय अपसना 10 डेजनि सिगां नोंथांमोना नायनो हागोन बाथ्रा जाबाय 2 मार्च एग्जाम बा नोंथांमोना 20 फेब्रुवारिनिफ्राय एबा बिनि उननिफ्राय नोंथांमोना मा एग्जाम सिटिखौ नायनो हासिगोन आरो लोगोसे एडमिट डाउनलड खालामनाया ACC बायदि सेम बेनो जाबाय एग्जाम डेटनि सानब्रै सिगां नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन आरो अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नेक्स्ट टाइम मोजाङै नायो स' बेनिफ्राय नेक्स्टआव लिरदों आधार कार्ड नोंथांमोना एग्जाम हलाव लांथारनांगोन मानोना नोंथांमोनखौहाय बाय'मेट्रिक खालामगोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बायदि जेरै आधार कार्ड फिंगार नांगौ जायोना बेखौ होगोन स' बेखायनो आधार कार्ड कम्पालसरि एग्जाम हलाव नोंथांमोना लांथारनांगोन दा बेनो एग्जाम डेट फाइनाली फैबाय लगइन खालामना जों नायनो हागोन जे नोंथांमोना प्रोफेसनेलि एक्सेप्ट जानाय लोगो लोगोनो एडमिट मोनदों नालाय स' जों दायो लगइन खालामनाय प्रसेसआव थांनो स' दायो जों मोनसे पर्टेलाव फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव बेनिफ्राय मोनसे अपसन मोनो एप्लाइआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा लिंकआ नै दंखाजोबो एप्लाइआव क्लिक खालामदो बेनिफ्राय गाहायनि अपसन हेभ एन एकाउन्टआव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो जोङो गाव गावनि आइडिजों जेरै फन नाम्बार बा मेल आइडिखौ होनानै पासवर्डखौ होनानै नोंथांमोना जास्ट बेयाव लगइन खालाम होमबानो नोंनि पर्टेलाव थांनो हागोन आरो स' बेनिफ्राय प्रोफेसनेलि एक्सेप्ट जानाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो एडमिटखौ मोननो हागोन आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट स' बेयाव एप्लिकेसन हिस्टरि दङना जेब्ला लगइन खालामगोन बेयाव खनसे क्लिक खालामबा नोङो मा एप्लाइ खालामदों गासैबो डिटेल्सआ बेयावनो दंखाजोबो नै दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो एडमिटआ डाउनलड जानाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन